हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि गोदान ब्लग भिडिअ'आवहाय बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन आरो जों दाहाय रोङियाव थांबाय थादों लोगोफोर। भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो शेयार खालाम, कमेन्ट खालाम, लाइक खालाम। लोगोफोर, दिनै जानुवारिनि 1 तारिख रङियाव जों हाबानि फार्निचार नायनो थांदों। गोबां गारि मटर खारनायनि भिर लोगोफोर, बेयाव जों बांद्राय स्पिडआव सालायनो हायाखै, बेखायनो एसे नर्मेलाव सालायनाय जाबाय जों बाइकखौ। नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांबाय थादो। स' फाइनालि लोगोफोर, जों दा तुलसिबारि सक मोनबाय। तुलसिबारियाव नायलांनाय दखानफोरखौ माबायदिनो गोबां बेयाव मैगं थाइगं, फिथाइ सामथाइ फाननाय जायो आरो बिथांमोना बाजार खालामनो फैयोबा बेयाव खालामनो हागोन। तुलसिबारियाव तुलसिबारि सक बेयो लोगोफोर, नायलांबाय था। भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना साबस्क्राइब खालामाबाबो जेबो नङा। स' फाइनालि लोगोफोर, जों दा फैयै फैनानै जों दा रङियानि शिव मन्दिर मोनफैबाय। शिव मन्दिराव जानुवारिनि 1 तारिख 2024 नि जानुवारि 1 तारिखआव गोबां मानसिफोरानो बे शिव मन्दिराव खुलुमफैदों। नैबेनो गेटआ लोगोफोर, नायलां गोबां मानसिफोरनि खुलुमना फैलाय हाबलाय ओंखारलाय। नै बिबारफोरा मालिं लोगोफोर, बिबारबो मोनखायो बेयावनो। फारसेथिं आर'नाइ, दख'ना दखानबो दङ खाथियावनो। लोगोफोर, जों दा फारसे थांलायबाय दखाननि, फार्निचार दखाननि। नै दखाना मोनबाय लोगोफोर, दखाननिया जिरायना दंखाबाय थायो दरजा मोखाङावनो। साफा पालें बक्स, बनसुम आरो सिगुन तितासाप बे मोनथामनि जों बानायनाय पालें बक्स, आलना, सफा सेट, सियार मोनो, डाइनिं टेबोल मोनो। दखानाव मा नांगौ बेखौनो गोसो बायदि मोनो लोगोफोर। बे दखानाव एसे दाम खमावनो मोननाय जायो लोगोफोर। नोंथांमोननोबो नांगौब्ला रङियाव फैबानो जाबाय। पालें बक्सफोरखौ 30,000 मोनो। सफा सेयारफोरा 20,000 25,000 मोनो लोगोफोर। नै जि मोजां आंथ' लानोनो लुगैबाय नै गंसेखौ। नैबेनो पालें बक्सनि उनथिं गालिनाया। जि साफा लोगोफोर, नायनानै ला नोंथांमोना पसन्द जादों जायाखै। आंथ' पसन्द जाखाबायानो लोगोफोरनि गंसेखौ नायबाय थादों। हाबानि थाखाय बायनो फैबाय लोगोफोर। बेबो मोजां। आंथ' नुनायाव गासिखौबो मोजां नुखादो। बिबारा जि साफा। बेयाव आरो बानायबाय थादों। मोजां मालिं दंथारो। पालें बक्स गोजा। बक्स गैयिबो मोनो लोगोफोर, बक्स गैयि नांगौब्ला नोंथांमोननो बक्स गैयिबो मोनो लोगोफोर, लांनो हागोन नोंथांमोना नांगौब्ला। आं दखाननि कन्टेक्ट नाम्बारखौ बिनाय जादिया, होनाय जादिया माने।
nih jि साफा लोगोफोर आंथ' गंसेखौबो मोजां नुदों लोगोफोर नोंथांमोना मा बुङो कमेन्ट बक्सआव बुंहरबानो जाबाय। नै बेनो सफा सेरा 25,000 मोनगोन दा आरो सेगुन बनसुम तितासाप मा मोनसेखौ नांगो नोंथांमोननो गोसो इनके 20 টাকা গিলা নি किलो नीले टिकी अर्डर सिगुन बनसम বলছো কিছু কালার কইছি আলদি দাও সিগুন তো তুমি এনকে কালার লগাবা পারিবো না পারে সব লগাই দিব কালার সালাম स' लोगोफोर जों दा नायखांबाय दा जों न' फारसे थांनोसै थांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामबानो जाबाय चेनेलखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर।